मोसादे बागुरुम बागुरुम मोसादे दखना गोदान गाननानै गावखौ साजायगोन आयना नायै नायै देलायगोन। हेलो फ्रेंड्स, वेलकम टू बैक माय यूट्यूब चैनल। लोगोफोर आरबी फिल्म प्रोडक्शननि गेजेरजों फैनो गोनां बे खेबनि बैसागु मिउजिक भिडिअआ आबुङै हगारजाबाय। लोगोफोर, बे खेबनि बैसागु मिउजिक भिडिअआव फाव खालामदों बर'निनो जौगाफुनाय फावखुंग्रि लिपिका आरो शिवा। मेथाइखौ रोजाबदों दीपा बसुमतारी, डाइरेक्ट खालामदों पुर्ण बसुमतारी। स' लोगोफोर, भिडिअनि टाइटेला जादों बैसागु फैलायबाय। नोंथांमोना जायफोर नायाखै, फुल भिडिअनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै दोननाय जाबाय। लोगोफोर, नोंथांमोना नायहैनो हासिगोन। स' लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अन्नानै लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो।